दिनै आङो जोंनि बिपिएफ दोलोनि जिथु गोजौनिफ्राय निरदिग बायदियैहाय आं तामुलपुर जिल्ला बिपिएफनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि थ्रुयै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम दिनै आङो 28 नं गयबारि ब्लक बा कनस्टिटुवेन्सिनि जानानै आङो दिनै आंनि आर'जलाइ टिकेट मोननायनि आर'जलाइ गथायदों। बेवहाय आं दिनै जोबोद गोजोनदों। दिनै गासिबो डिस्ट्रिक्टनि बिबानगिरिफ्रा बेवहाय फैनानै आंनि आर'जलाइखौ आजावदों आरो बेवहाय जोंनि गयबारि ब्लकनिफ्रायबो माखासे जोंनि वार्कार बा लिडारफ्रा फैनानै बेवहाय नुजाथिफैदों। बिनि थाखाय आं बयखौबो धन्यबाद आरो आं बेखौनो बुंहरनो नागिरदों, गासिबो बिटिसिनि 40था समस्थिनि गासै रायजो राजाफोरखौ आं फोरमायहरनो नागिरदों, आं गयबारि ब्लकआव बा नैबे कनस्टिटुवेन्सियाव आं बिजाथि मोनोब्ला बा मोनगोन होननानै आं आसा खालामदों आरो मोनोब्ला आं बेवहाय आरामसे देरहालांगोन। आरो जों आंल' नङा, दिनै गयबारि ब्लकआव प्रमद बर' बिथाङा बेवहायनो दिनैहाय बिटिसिनि चिफ हिसाबै दङ। थेवब्लाबो बेवहाय गयबारि ब्लकआव प्रमद बर' बिथांजों जुजिनो थाखाय जों दिनै बेवहाय साब्रै बिजाथिफ्रा आर'जलाइ दिनै गथायनाय जाबाय। जोंनि गेजेराव दङ सासे जितेन मुसाहारि बिथाङाबो गथायदों आरो रिंसार बर' बिथाङाबो गथायदों आरो आगुनि जिहेथु तामुलपुर समस्थिनि बारग' एमएलए इमानुवेल मुसाहारि बिथाङाबो दिनैहाय गथायदों। आंजों लोगोसे जों बेवहाय गासै साब्रै बिजाथि दङ। हयथ' दाहायालागै गथायबावनो हागौ, ओरैबायदि इन्टारेस्ट बेवहाय दा इलेकसन गेलेनो थाखाय मानसिफ्रा। मोनसे समस्थिनि थाखाय साब्रै जाना दं नामा? दा बर्थमान साब्रै जानानै दं, मोनसेयावनो साब्रै जानानै दं। इमानुवेल मुसाहारिया बेयावनो गेलेनो लादों नामा? औ, बिथाङा दिनैहाय आं होनायनि सिगाङाव मोनसे आर'जलाइ होदों डिस्ट्रिक्टनो। नोंथाङा जुदि टिकेटखौ मोनमारो बेसेबां भट लानानै देरहागोन? बेयावथ' जोङो बिराद मोजां भट लानानै देरहानो हायो। हमना ला थांनाय जिथु एमपि इलेकसननि रिजाल्ट, बे रिजाल्टआवथ' जोङो हमना ला 26,000सो जों भट मोनदोंमोन। बेवहाय बिसोरो एजिपि, बिजेपि, इउपिपिएल बिथांमोनहा 30,000 मोनदों। गथिखे एबार जुदि राजनैतिकनि बारहावाया आलादा आलादायै बारोब्ला गावबा गाव इलेकसन गेलेयोबाथ' जोङो मा 26,000 जों 35,000 भट मोनगोन बेवहाय। अब्ला बिथांमोनहा मोनथाम मोनब्रैजों रानोबा बेसेबां मोनगोन? 10-12 हाजार करि मोनगोन। जोंथ' बिराद गोजौआव मोननानै देरहागोन आरो। बेसेबां भट दं नोंथांमोननि गयबारि? जोंनियावथ' दा 82,000 जाबाय, टटेल 82,000 दङ। जों बिनि बिथोराव जोंथ' मथा मथि 35,000खौ जों मोनखागोन आरो मोननायनि खार'ना बेनो, प्रमद बर' बिथाङा बेवहाय जेरैबायदिहाय खामानि मावनांगौमोन मावनो हायाखै। आरो जाय समाव बिथाङा गावनि इलेकसन टाइमाव बेवहायथ' बिराद गिदिर मोनसे एकर्डनि हावा बारदोंमोन, बे बारहावायाव बिथांमोना माने बे हावाजोंनो देरहालांदों। आरो हावाजों मालाय मा जानो, 12था मोनदोंमोन बिसोरो, जों 17था मोनदोंमोन। खिन्थु आरो बिनि गेजेरावनो बिथांमोना रायजो राजाफोरखौ बिराद प्रलबन होबाय, वान भट वान जब, न'खर न'खर साखरि, सेल्फ हेल्प ग्रुपनो माने 75,000 करि होगोन बा बिदिनो आरो बहुद इस्ताहाराव बिथांमोना माबा माबि होदोंमोन। दा एकर्डनि माखासे क्लसेसफोर बेफोरखौबो लाना रायजोनि गेजेराव हाबदोंमोन। दा बिथांमोना मोनसेबो मावनो हायाखै। गथिखे एबार बे एखे मन्थ्रखौ लानानै रायजोनि खाथियाव थाङोबा बिथांमोना दिनै होसोजागोन। दा हयथ' लिडारफ्रा बिथांजों दङ, खिन्थु भटारफ्रा गासिबो बिथांनि मावनायाव आंगायजोबखाबाय। बिनिखायनो जों जेबो सिन्था खालामाखै। गयबारिनिफ्राय जोङो बिपिएफ दोलोआ देरहानाया 100आव 100% सिउर। जुदि हाग्रामा महिलारिया नोंथांखौ गयबारियाव बिजाथि महरै सेलेकसन खालामाबा दुखु मोनगोन नामा नोंथां? आं दुखु मोना, खारन जोंहा नंगौ राजनितिक खालामोबा बयहाबो मोनसे मोनसे उद्देश्य थायो। हयथ' आंहा बेवहाय टिकेट बिदों, आंहा माबा मोनसे मोननायनि उद्देश्य बा सोरबाया माने सार्थफ्रा बेनो आरो फिसा फिसा, सोरबा टिएलसिसि जानो लुबैगोन, सोरबा भिसिडिसि चेयारमेन जानाय, बयहाबो मोनसे मोनसे सार्थ थायो आरोना। थेवब्लाबो बिनि गेजेराव गासिबो जाफुंजोबगोन बे नङा। आं टिकेट मोनाब्लाबो जाय टिकेट मोनगोन बेजोंनो थै थां आं मावगोन। गथिखे बेवहाय जाय गेलेगोन बेखौनो देरहाहोनायनि।